खुलुमबाय सनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय माजि जिउ फगरनाय महरनाय सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोब्बाय साइनामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना मा होनदों मा बाजाराव सफै जागोनखौबो गान खनलायलायो बेलासि बेलासि सम आरोना अखाबो गैया सान्दुंबो गैया बारा गरमबो नङा थान्दाबो नङा माने बरिया आरोना बे हिसाबै ओंखारबोदों ओमफ्राय फिसालाया फैया जाहैदों ओंखायनो साथामल' माने लोगोफोरजों गेलेहैदों आरोना बियो जों माने सानसेथोलो रुमावनो थादों आरोना एकदम टिभि फांखा रेस्ट गैया बेस्ट गैया रुमावथ' आरो गरमानो जोंना ओंखायनो एसे टिभि फांखा अफ खालामनानै मा देखायलांनो हायो मा देखायलांनो हाया नोंथांमोनजोंहाय केमेराखौ अन खालामदों आरो मा मोनो मा मोना बुथुमनो होननानै माने जों ओंखारदों आरोना जारलासो ओमफ्राय इन्ट्र' मारिनाय खिनिया भिडिअ'आ मैयाना दाख्लैनोमोन आरोना भिडिअ लानो होननानै शुट खालामदोंमोन खिन्थु भिडिअ'खौ लानायानो जायासै आरोना बे गारि गाखोनाय खिनिल' बेसेबांबा गोबावजों ओमफ्राय जोङो फ्लाइअभाराव दिनैसो फैदों आरोना नै फैनानै प्रानिनि आशिर्बादाव मा होनो मम' रोनावबाय आंहाथ' गोसो गैयामोन मा खालामनो नोंनो बिदि बुवा जाहोजाया नै ओमफ्राय बिफा फिसायाथ' बेयाव गैलालाय बै दखान मोनसेयाव दङ फिसाजोआ मानो होनबा बेफोरखौ जाया फ्लाइअभारावसो नाम्बार फ्लाइअभाराव आरोना जा दखानफ्रा फिलाप फिलाप गोजा फास्टफुडफोरना दा सिदि ओमफ्राय ब्लग आंनो अखानायैसो हाजिर जाफैलायबाय आरोना गाज्रि मोननाङा मारै मारै जालांगोन होननानैहाय थख' थख' फोरमायखादों आङो ओमफ्राय डाइरेक्ट आङो फुंनि हाबाफारि जोबनानै दालिजों ओंखाम जाननानै लाखाबाय मैया ब्लगखौ आं फुरा खालामासै मानो होनबा जों जाखांनाय लोगो लोगो डाइरेक्ट न'आव फैदों आरोना ओमफ्राय फैनानैहाय फिसालानाबो रुटिन हरबाय हाफ यारलिनि थ' दिमागा एसे बेयाव बोरैबा जालायबाय आंना गन्दगलनो ओंखायनो फिसालाजों एसे थाफानानैहाय जेने थेनेनो माने ब्लग टक मारगुलि आरोना बिदिनो जा हायो एसे एसे लालांसै एग्जामनि रुटिनफोर हरबा एग्जामफोर जाबा बिमाफ्रासो खर'फ्रा डेन्जार जाखायो नालाय बेखौथ' बिमाया दा बुंसै जों बादि बिमाफोरा आरोना टेनसन लागिरिफोरा ओमफ्राय फिसा सानैया बाजाराव मा मोनो मा मोना लायनो थांदों मा मोनो मा मोना माने टारगेट लानानै थांदों दा मोनबोयोना मोनबा खोथाया बेसो ओमफ्राय बिमाया नै मैथा खानानै दोनखाबाय ओमफ्राय मा होननानै बुंबावनो आरोना आंखौ आं जेसेबांनो गरम एसेबांनो दै गुदुंखौसो लोंगासिनो दङ बयबो फैनानै आंखौ गिफैलायबाय आरोना थैगोन गरमाव गरम होननानैहाय नाथाय लोंदों आं दाबो लोंबावनोसै नै उखुन्दै खुस्रायनाय थारमाने माखासे जानाय लोंनाय मेजेम मेजाफ्रा एसे आवलिलाबायदोंसो दै गुदुंजों जाबजों गोलोन्दै जानानै साननानै दै गुदुं लोंदों आरोना आङो फुरा एखमबाल' आरोना दै गुसु लोंनाया बिराद गाङोना बे समावल' ओमफ्राय आंनिफ्राय मोनसे हेभि आपदेट आरोना सनाफोर फुरा आङो 1 केजिनि एसे बारा आं बारायनानै दङ नोंथांमोना मिन्थिनो लुगैबाबो लुगैयाबाबो आं बिराद फोरमायनो मोजां मोनो आरोना जेला खमायो अब्लाबो फोरमायोना ओमफ्राय जेला बारायफिनो अब्लाबो आङो फोरमायनाय जायो आरोना आंनि बिमामोन मिन्थिनो लुगैनायफ्रा आगैमोना आब'मोना मोजां मोनोना ओंखायनो फोरमायो आङो ओमफ्राय नै आं मोनसे बुस्थु लादों आरोना फोरमायनो लुबैदों आङो ओमफ्राय देखना सासे सुबुङा फरासुना खालामफिनबाय बा मैया बिजि थुनाया सादोंसोलायनो आखिजोंसो थुदोंमोन आगदाथिंथ' सायाखैना ओमफ्राय नों बाहाना खालामना उन्दुबा जागोन नामा सफैबाय नै सुबुंफोराबो सानै सुबुङा जाया हेब्रे फैनाङा नों थांनानै फैबायना थादो बाबा बिदि नङा आरे मैया कत' दलद थादों होनलायथारदों नोंखौ आयंमोन मादैमोना दलद थायाबाथ' मा बिजिया बायसगौमोन गिनानै दलद थादों नामा साखायाखैथ' आरो ए नोंखाया नोंगौहाय ओरै खालामलाय उपराव दोनलाय उपराव दोन सायाखै होनबा थिगैनो दं चाल चाल उपराव दोननो हायोना बाहाना बाजि खालामदों हनै बिफा आखाइ सादोंलायनो दे जाबाय दे बाबाथ' रेस्ट लाबायना फरिखाया बिदिनो जागोनथ' हा मोनबोदों ना मोनबाखै लायनो थांनाया जाबाय होनबालाय हैस
दे बिदिनो मेल मिटिं खालामबाय था ओमफ्राय बिफा थांदो सानथाम उनावनो फरिखायाबो ग्रोब हा नै इनि आखलखौ नाय उन्दै जातनिखौ लब देखायगासिनो ब्रा इयो ओमफ्राय बिनांगौमानो ओइलाय बाबा सेख'लाय नाङा ए देखो एसे सान्थि थादों आलदा होननानै बिराद हेब्रे बेन्दों बियो महारानिया फोरोंबावदोङो बिखौ एलाय नै मालाय गावनिसो हामा होद नोंसोरनो जायाहाय नैबेखिनिखौनो लाबोबाय आरोना नै बेखौनो लायनो थांदोंमोन बेस्रा लामा खानसेबो नामा होन्दोंमोन सानैजों ओमफ्राय आरो हनै लाइन लुइन जालांजोबगोन खाबाबो बेलासिफ्राव खानाया आलदा खोथा आंहाथ' जाबाय थादों सम बेहा मोनजायाखैना ओमफ्राय नै जों जानोसैनो आरोना बेखौबो लाना फैदो नैबेजोंनो जानोसैनो आरोना ओमफ्राय नै जोंना सैनै लानानै फैफाबाय बेनोसै सिनि थाव बिहरदोंमोन आङो बावबाय बियो नै माने गावनि खाजानाखौसो लानानै फैलायबाय दिनै ओंख्रिखौ सिम्पोल बेखौनो जानोसै सानदों दा मा एरबावो नायफात्ता माने आरोना गोदो गोदायनि बे एकदम बिराद गोबावनि सिनेमानि नैबे गोजा खालार आरोना नै नुगोना नुवाथाय नैबे आं इसिबांमोन ओमफ्राय नैबे आंनि टारगेटमोन आरोना थि लिरनाय गोनाङा ओमफ्राय मा होख्राव असि नोंसोरखौ ओमफ्राय बे टारगेटआवबो आं मोनहैया ओमफ्राय सिनेमायावबो आं मोनहैया अब्लाबो दाख्लैफोरसो थिग थाकमोन बेलानो आं बेखौनो सुबाय थायो आंहा बेयावनो प्रमान मोनो आरोना उदैया मा जाखो मा जायाखै बेयावनो प्रमान मोनो दाख्लैफोर एसे बांसिन ओरै थाहैयोमोन दा थाहैला बे बेलियाव सुयो बेलियावनो बिराद गाज्रि आङो बेनिफ्रायहाय आरे बेनिफ्राय नैबे रेडआव थाहैनो थाखायथ' एकदम ओरै जानांगोन आरो उदैया माने इदि खालामनानै थाबायनानै आधायावनो माने बेउस जागोन आरोना हांआनो थाबथाजोब्बायबा भिडिअ खालामसान्दियावनो सेस आरोना आशीर्बाद सनाफोर आशीर्बाद आरोना जाहाथे आं थाबैनो टारगेटआव साक्सेसफुल जानो हायो आरोना अब्लासो येस साक्सेसफुल जाबाय आं होननानै साननानै लागोन जायै लोङै आरोना ओमफ्राय मोनसे खामानियाव नांथाबगासिनोहाय साथाम मानसि आगोल जालांग्रोबाय आरोना ससेनिफ्राय बारजुमनानै आं जानाय नंला आं गाखोला होननानैहाय नांथाबगासिनो आरो ओंखारलांबावनोसै दासो हाबफैथारदों नायलाय नायखा ओमफ्राय ओंख्रि एग्लिनायखौ आं भिडिअ खालामलायासै आरोना नैबे सासे मानसिया जा खेजेङा जाबाय थादोंमोन दा मोनायाव सावगोन सना दा मोनायावहाय बेस्रा बिफायासो एग्लिलाबायबाय आरोना नै साखिनायल' मोनबाय आङो अना खानानो ओमफ्राय गोदोनायाव एसे नांबाय आंनाव दा आं उफाय गैया नांबाबो जानोसै बेनो आरोना ओमफ्राय र' मा दंबावोमोनलाय दानि माबा सरि जोगोनार भाजा जोगोनारखौबो सैसे भाजा एवबाय आरोना जाखांबायबो आरोना जोङो हास्लाबलायथारासै ओंखामबो उखैबायमोन ना सेबनो ओमफ्राय मालाय बिथाङा दालिबो जाया जोगोनार भाजाबो जायाखै खालि थास' बिबारजोंल' सेबाय आरोना बुनो 1.5 खुरैसो ओमफ्राय आं गासिखौबो जादों आरो मानो होनबा आंना एसे इयाव खुजलिबो जानो नागिरो नालाय एसे जादेरग्रा बुस्थु नांथारगौ आंनो थ' जाबाय आरो बिदिनो बाबा देहाखौ लोमजानाय बांद्राय मोनोबा माबाबानो जाबाय दे बायद'खौ फन हरनो होबानो जाबाय बिजि थुजानानैसो एसे लोमजाखांखो ना गुसु गुला जानानैसो लोमजाखांखो मा बुजिबावनो जायखिजाया खिथाबानो जाबाय मिथिबाय हा मा नैलाय माथो थान्दाफ्राबो लोंलागासिनो दङ सासेया उन्दुलांबाय गोदो जाखां लोंखां सोनाफोरा ओमफ्राय आं दा ब्लग्सखौबो गोलाव खालामला आरोना बेखिनिखौनो सिम्पोल सा ब्लग्स बानायनानै नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय गाज्रि मोनांला मा नांला बुंसा होननानै आरोना एसे क्लिप लानानै मोजाङैनो मोजां दङ होननानै बेखौनो शेयार खालामबाय आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच सान्दुङा ओरैबादि थिं जाबायना फुङाव दुगैदोंबाबो जेबो खामानि गैला आरोना